दिनै हरिसा ओनसोलनि मानथिगिरियाव उदालगुरि जिल्ला कमिटि बर' थुनलाइ आफादनि गा 57थि बोसोरारि जि जथुमा बे जथुमाया गाजा गोमजायैनो जादों। गोजोननाय मोनदों जे बर' थुनलाइ आफादा मेंगाजासे बायाजासे बायदिसिना जेंनानि मोगा मोगि जानानैबाबो बर' हारिखौ सिबिनो बर'नि राव आरो थुनलाइखौ जौगाखांनो खामानि मावगासिनो। बिनिनो मोनसे पार्ट हिसाबै दिनै नैबेवहाय खुंनाय जिथु जिल्ला कमिटिनि बिनि गेवलां मेलखौ बेखेवनाय बिबानाव बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोनदों। आरो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो दुलाराय बिटिआर ओनसोलनि बर' सुबुंफोरनो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ जासिदों। बेखौ आंनि बेखेवनायनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ लोगोसे बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरिखौ बेखौनो खावलायदों जे जों बर' जाथि हिसाबै थांनानै थानांगोन आरो जाथि हिसाबै थांना बर' राव आरो बर' थुनलाइ थानांगोन जौगानांगोन। आरो बेनि थाखाय जि बर' थुनलाइ आफाद दासिमहालागै गार्जेन आफाद हिसाबै खामानि मावदों। बिथांमोननि प्रति जों बर' गोरों गोराफ्रा बर' फोरोंगिरिफ्रा बर'नि इन्टेलेक्टसफ्रा मदद हेफाजाब होनांगोन। आरो गार्जेन आफाद हिसाबै बर' थुनलाइ आफादाबो गावनि दायित्वखौ थिग मथे मावनांगोन होननानै खावलायदों। नुदों जे थांनाय समफ्राव बिथांमोना बर' थुनलाइ आफादा बे दायित्वखौ मावबाय थादों। आं आसा खालामदों उनावबो बिथांमोना एखे मावलांगोन। आरो बेखौ जों बर' इन्टेलेक्सुयेल बा बर' गोरों गोरा बर' थुनलाइ आफादखौ जों फोथांना लाखिनो थाखाय जि हायो जाय जेरैहाय मदद हेफाजाब खावलायदों। जों जिहेतु जोंनि हारिमुनि बयनिख्रुइ रोखासिन जातिखौ रोखासिन हिसाबै देखायग्रा बर' थुनलाइ आफाद। बे थुनलाइ आफादखौ जों फोथांना लाखिनो हायाबा जों जाति हिसाबै थांना थानाय गोब्राब दं। बेनिखायनो जों साफ्रोमबो गोरों गोरा बर' सुबुङानो बर' राव आरो बर' थुनलाइखौ जौगाखांहोनो फोथांना लाखिनो जों गासिबो नाजानांगोन। बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ माहारि आफादनि जिथु सिनस्रि आफाद बेनि राजखान्थि गाब होनो थाखाय माखासे गोबां राजखान्थिजों लोब्बा थानाय सुबुंफ्रा अरायबो पलिटिकेलाइज खालामनो नागिरो। खिन्थु बर' थुनलाइ आफादा जों पलिटिकेल पार्टिफोरजों बेबायदि गादबनो नाजादोंबाबो सोरबा इनफ्लुयेन्स खालामनो नाजादोंबाबो इनफ्लुयेन्स खालामनो हायाखै। थुनलाइ आफादा थुनलाइ आफाद हिसाबै स्टेन्ड होबोदों आरो आसा खालामदों उन समावबो बिदि स्टेन्ड होगोन। खारन मालाबा समाव बे पलिटिकेलाइज जायोब्ला आफादफ्रा थांना थानो हाया। बेनिखायनो आंहा फोथायनाय दं बर' थुनलाइ आफादा बायदिसिना सोरबा ब्लेम होबाबो गावनि जि इन्डिपेन्डेन्ट जिथु नेचार बेखिनिखौ अरायबो फोथांना लाखिगोन आरो बेनि गेजेरजोंनो पार्टिनि बायासनेस लाखिजासे खामानि मावनानै बर' थुनलाइखौ सिबिलांगोन। बेखिनि आंहा राजखान्थि आंनि थाखाय माने प्रायर नङा बिथां नाथाय जोंनि बिटिसिनि चिफ गाहाय हाग्रामा महिलारि एसटि होनायनि सायावसो दिनै बिथाङा माने नाजाबाय थानायखौ बेनो प्रमान खालामो टंकेश्वर राभा आरो हाग्रामा महिलारि बिथांमोन सानैया मोननै काउन्सिलनि चिफ हिसाबै जातिनि प्रति सोरहा बारासिन अननाय आरो सिबिनाय दं बेनो प्रमान होयो। हाग्रामा महिलारि बिथाङा जास्ट पावारनि थाखाय फैदों। बिथाङा जातिखौ अननाय हयथ' मोनसे समाव दंमोन खिन्थु दा पावार फैनाय लोगो बिथाङा नेसनेलिजमखौ गोमाबाय आरो बेनिखायनो दिनै गुबुन बे मोनद' जातिया देसि बिदों बेवहाय सापर्ट खालामदों एनअसि खिन्थु टंकेश्वर राभाया जिहेतु मोनसे नेसनेल स्पिरिट दाबो दं चिफ जानाय सत्तेव बिथाङा पलिटिकेल पावार थानानैबो गावनि जातिखौ अननाय दं आरो बेनिखायनो बे गावनि पावार गावनि एसटि हिसाबै जिखिनि पावार आरो प्रिभिलेज मोनदों जिखिनि अथरिटि मोनदों बेखिनि डाइल्युट जाजानायखौ बिथाङा बेनिखायनो बिथाङा स्टेन्ड होदों। आरो जों साफ्रोमबो ट्राइबेल दैदेनगिरिफ्रा गावनि जातिनि प्रति जि दायबद्धता बेखौ फोथांना लाखिनांगोन आरो बेखायनो गावनि हारिनि जि मोन्थाय बेखौ डाइल्युट खालामनो सिन्था खालामालासिनो जानला मोनला खामानि मावबा बे गावनि आथिङाव गावनो रुवा थांना
बे एक्चुअलि बे बिटिसि सरकारा इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रारखौ होखारनो हानायनि प्रपार अथरिटि नङा आरो दिनै हाग्रामा मोनहा बेबायदिनो एक्सट्रा पावार बाहायनानै माबानो नागिरदों आरो राइट नङा आरो बे जों कनस्टिटिउसननि थाङोबा आयेन मथे थाङोब्ला बेयो साक्सेस जाहैनाय नङा बेनिखायनो खालामनांगौबा इउजिसिआ खालामगोन बा इउनिभार्सिटि माबाफ्रा खालामगोन अथरिटि खालामगोन बा गभर्नरा खालामगोन खिन्थु मोनसे बिटिसि सरकारा बे आयेन बिरुद्ध बेनिखायनो बिथांमोना जिथु मावदों बे इनाय जादों आनजास्टिफाइड आरो बे एसे मेटार अफ